सार्टिफिकेटनि प्रब्लेम जादों आरो इसु जादों फार्स्टआवहाय सारा सेनियरफोरनो जेरैबायदि सार्टिफिकेटखौ हरदोंमोन आरो दा जोंनि बेचआवहाय माने आरो जोंनि जुनियरनि बेचआवहायबो बेबायदि सेम सार्टिफिकेटखौ जों मोनाखै आरो ना सार्टिफिकेटआवहाय जेरैबायदि जोंनाहाय बर्डनि नाम थानांगौमोन बेबायदिबो थायाखै आरोहायो एनएम कर्सआ जेरैबायदि कर्समोन जेनेबा अक्सिलारि नार्सिं मिडवाइफ्रिमोन नालाय ओमफ्राय बेबायदिथ' गैया बेवहाय होनाय दङ एसिस्टेन्ट नार्सिं एन्ड मेनेजमेन्ट बे कर्सआनो माने गैयानो आरोना बियो सारा गावनि गोसो बायदि बानायनानै होदों आरो बेखौहाय ओमफ्राय बेवहाय जोंनि बर्डनि नाम थानांगौमोन बेवहायबो बर्डनि नामानो गैया आरोना बेवहाय मोनसे इन्टारप्राइजनि नामसो दङ आरो बेवहाय फैसा लादों होनदों सोरखौबा नुग्रा फैसा लानायाथ' माने हायो जोङो जों स्टुडेन्ट बांसिन स्टुडेन्टआनो जोङो फेल जादोंमोन नालाय बेखौहाय माने जोङो फर्म फिलआप टाइपआवहाय होनानैहाय जोङो माने हायो एग्जामफोरखौ होफिनदोंमोन आरोना औ बेबायदि खालामनानै जोङो एग्जामखौ होफिनदोंमोन फैसाखौथ' माने हायो जों स्टुडेन्ट ओमफ्राय मेम डिसकास खालामलायनानैहायनो जोङो मेमनि आखायाव होदोंमोन आरो फैसाखौहाय बुंदों माने नोंसोर सासेबो पास जायाखै होननानै बुंदों औ जायाखै बिसोरो जानायाथ' जायाखै बांसिनानो जायाखै साथामना बेसेबांबाल'सो जादोंमोन एग्जाम होफिनदोंना जोङो एग्जाम होफिनदों जोङो ओमफ्राय जों एथ' बुरजा स्टुडेन्टथ' जेनेबा जोङो गासिखौबो फार्स्टनिफ्रायनो जों कर्सखौथ' खालामफिननो हायाना बिनिखायनोहाय जों माने एसे टाइम लानानै हायो फर्म फिलआप हिसाबै खालामफिननानैहाय जों एग्जामखौ होफिनदोंमोन आरो नोंथांनि डिमान्डआ मा जोंनो दा अरिजिनेल सार्टिफिकेट सिगांहाय जेरैबायदि सारा जोंनो अरिजिनेल सार्टिफिकेट होनांगौमोन सिगाङाव जेरैबायदि होदोंमोन जोंनो दा बेबायदि सार्टिफिकेटखौनो नांसिनगौ प्रिन्सिपालासो औ ओमफ्राय हेमा बसुमतारी सोर बे आंनो बियो बेयाव एसएन टिचार आं बेयाव फोरोंगासिनो दंमोन आरो बेबायदि बेवहाय আমার কথা তো না মানে যদি এনেকুৱাই হ'ব পাৰিব চাৰ্টিফিকেটটো ছাৰে কৈছে 1 মাহ পিছত পাব এনেকুৱা কৈছে এলাতো চাৰ্টিফিকেট পাইলেও কিবা অৰিজিনেল হ'ব না নহ'ব আমিতো নাজানে হ'ব নাজানে পিছতে জানিব প্ৰব্লেমটো কিমান ষ্টুডেন্ট আছে আমাৰতো 130 বেচৰ 100 প্লাস আমাৰ বেচত 100 প্লাস ফিজ কিমান লৈছিল Fees to 5,500 na. Admission 5,000. Aro used to monthly 1,000. Aro form fill up to 11,000. Aro registration to 2,000. আপনি কো রিপিট ন Registration to 2,000 loise. Aro monthly fees 1,000. form fill up to 11,000. Aro admission to 5,500. मेरे पास 6 सर्टिफिकेट है तो आप किसी हुआ ये आप खुद दिखा इसलिए